फेरेंगे गाव जे लुवार गाव जे साबसे मानसिनि थै सोबखो साबसे मानसिखौ मोदै रथ' सोगाबखो दा दिनै रायजोफ्रा नुयैनो बाथ्रा गैला जाहाथे बेबायदि सिखो आरो बेबायदि लुवार मानसिनि बेरेखायै जों जाहाथे बयबो गसंख्राङो बयबो जाहाथे थिग थायो आं बेखौ बयबो आङो गिबियावनो समनि रादाब आरो खौरां बुथुमगिरि इउटुबारफोरखौ बरायबाय आरो लोगोसे बयबो रायजो राजाफोरखौ आं गोसो गोरबोनि खुलुमनाय आं बावहरनाय जाबाय थांनाय सानथामसोनि सिगाङाव बिटिसिनि हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी अरफे फेरेंगा बसुमतारीया आंनि सायाव जानाखि खोथा बुंलाबायदों दा बिनि सायाव आं खेंफोरथि होननानै ओंखारदों रायजोफ्रा जाहाथे माबाफोर भुल जायोब्ला आंखौ निमाहा होयो दा बाथ्राया बेनो माखासे अगियान मानसिफोरनि आखु गैयै मानसिफोरनि बाथ्रा बुंनायखौ लानानै जोंहा गुरुत्व होनांगौ गैया थेवबो रायजो राजाफ्रा जाहाथे भुल बुजिया बेनि थाखाय जोङो खेंफोरथिखौ होनांगौ होननानै साननानै लायो बेयाव जोङो बाथ्राखौ बुंनो गोनां जायो नङाबा जोंहा खुनु दरखार गैया मानोना रायजो राजाफ्रा दिनै मिथिखाजोब्बाय फेरेंगा सोर फेरेंगा बादि मानसिया मा मा खोथा बुङो बिनि बेबहारा मा मिथिखाजोब्बाय दा हिसाबै जोंहा बिनि सायाव बे जिखि बुङा खेंफोरथि होबाय थानांगौनि जुक्ति गोनां आं साना थेवबो रायजोफ्रा जाहाथे भुल बुजिया बेनि थाखाय जों एसे बुंनांगौ दं साननानै आं दा बुंनो ओंखारबाय फेरेंगाया आंखौ बुंदों जे हाग्रामानि बिहावनि 150 बिगा हा आङो खालामना होदों आरो लोगोसे हाग्रामाखौ आंनो फोरोंदों ट्राइबेल बेल'आ गैलिया आं बेखौ हाग्रामाखौ बुंथिनदों ओरैनो बुंदों आरो लोगोसे आगुनि बिटिसिनि EM देरहासार बसुमतारीनि साहा बागान बानायनायखौबो आंनो बानायनो बोसोन होदों होननानै फेरेंगा आंखौ दाय होननानै बुंदों आरो लोगोसे आरोबाव बुंबावदों बिथाङा आंखौ जे आंलायनो लुवार थै सोबग्रा थै लोंनो मोजां मोनग्रा ओमफ्राय सिखो बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आं दिनै बेखौनो खेंफोरथि होनो सानदों जे आं खुनु रावनिबो आङो बोसोन होगिरि नङा हाग्रामानि आं बोसोन होगिरि नङा हाग्रामानि बिहावनि आं बोसोन होगिरि नङा देरहासारनि आं बोसोन होगिरि नङा आंहा BPF हान्जाजों सोमोन्दो गैया आं 2009आवनो BPF हान्जा गारनानै आङो रायजोनिसो हानायखिनि खामानि मावबोदों रायजोखौ सेबा खालामबोदों आरो दासिमबो जा हायो आं बर' हारिनि खामानिखौ मावबाय थायो दा बिथांमोनहा रायजो राजानि गेजेराव जाखिनि गाज्रि खामानि मावबाय बे गाज्रि खामानि मावनायखौ दोनखोमानो थाखाय नों आं मानसिखौ जानला मोनला बुंलाबायनानै नङै बाङै खोथा बुंनानै रायजोफोरखौ आन्दायनो नागिरनाय बेखौनो जों दा नुबाय थायो आं रायजोफोरनो बेखौनो बुंबाय रायजोफ्रा भुल बुजिनो नाङा आं रावनोबो बोसोन होगिरि नङा आं रावनोबो बोसोन होआखै दा आङो मोनसे सल' आं खोन्थानो सानदों रायजो राजाफोरनो दे आंखौ जे लुवार आरो सिखो होनना माने फेरेंगा बुंदों आं बिनि सायाव मोनसे सल' मोनसे खोन्थानो सानदों सिखोनि सल' दा मासे सिखोआ जायगा गैयिनि थानो जानो जेबो गैथारैनि माहाजोन नागिरबायनानै गिदिंबाय सानसेखालि सिखोआ लोगो मोनबाय सासे माहाजोन दा माहाजोनाव थानो जायगा बिबाय बे माहाजोन बुंबाय जे प्रभु आंहा जोबोद गियान दं आंहा जोबोद बुद्धि दं आङो गाज्रिफोरखौ आङो अख्रुब अख्राब खालामनो हायो नों जुदि आंखौ लायोब्ला आं जोबोद जायगा होयोब्ला आं जोबोद नोंनो गियान होगोन नोंनि सहाय खालामगोन आरो नोंनि सोरबा जुदि नोंनि बेरेखा सोरबा थांग्रा दंब्ला आं बिनि थैखौ सोबनानै आं बिसोरखौ माने सेस खालामगोन दा बिदि बुंबाय दा माहाजोनाबो ओरैबायदि लबिया माहाजोन बेबो थगायसुला माहाजोन थगायनानै जाबोनाय मालायनि गाज्रि मावनानै मोजां मोनग्रा खुसि मोनग्रा माहाजोन दा बेबो सानबाय जुदि गाज्रि बुद्धि होनो हायोब्ला आंनो मोजां बुद्धि हायोब्ला बे गियानि मानसिखौथ' आं लानाया मोजां आरो बे आंनि शत्रुफोरखौ जुदि साजा होनो हायोब्ला बिसोर थै सोबनो हायोब्ला आंथ' बेखौ जायगा होनाया मोजां बेनिखायनो माहाजोना सिखोनो जायगा होबाय
सिखा माहाजोननि सिङावनो थाबाय। दा सिखो खामानि गोबां मानसिफोरखौ अखौ अख्राब खालामबाय, सोरनिबा थै लोंबाय, जाबाय, थैजाबाय। दा थैजानानै दाना बिनि माहाजोननि फोरजालिफोरनि बिसोरनि हामा मावबाय, बिसोरनि थै सोबबाय। बयनिबो थै सोबनानै फोरजालिफ्रा ओरैबायदि गाज्रि मोनबाय सिखोखौ। बे सिखोखौ मानो दोनखो? बे सिखोनि थाखाय दिनै जोंहा बदनाम जाबाय, जोंखौ गाज्रि मोनजोब्बाय। बे सिखोनि थाखाय जोङो सेस जानोसै। बेनिखायनो बै माहाजोननि फोरजालिफ्रा आरो माहाजोननि फोलेरफ्रा ज' जालायनानै बे सिखौ होखारनांसिगौ होननानै ज' जालायबाय। ज' जानानै सिखोखौ होखारनाय जाबाय। दा बे समावनो बै फोरजालिफ्रा बुंदों जे संस्कृत रावजों बुंदों, तच्छ्रेय न दातव्य शिलं जैस न गेयते। खुनु असिनाखि मानसि जायनि स्वभाब चरित्रखौ मिथिया, जायजों नोंहा सोमोन्दोआनो जेबो गैया, बेबायदि मानसिखौ जायगा होनो नाङा होननानै बे फोरजालिफ्रा बुंनो हानाय जादों। दा दिनै फेरेंगानि केसावबो बेनो। दा फेरेंगाया असिनाखि मानसि अबेहाय थागोमाला फैखो, बिनि स्वभाब चरित्र आसार बेबहारखौ मिथिया। दा फंबाय बर'आ सानदोंमोन बे बिराद गियानि, बेनिफ्राय बिराद मोजां मोनसे बुद्धि मोनगोन आरो बे सासे बोलोगोरा मानसि, बे बोलोगोरा मानसिखौ हाथियार लाबोनाय मानसि, बेखौ जायगा होयोब्ला मोजां हयथ' गावनि खामानि मावगोन होनना साननानै लादोंमोन। दाथ' दिनै नुबाय बे जायनाखि बोलो बाहायगासिनो दं, बे बोलोआ दिनै खथि खालामगासिनो दं। मानसि बुथारनाय, गावथारनाय, सोरनिबा न'खरखौ असान्ति खालामनाय, दा बेखौसो दिनै मावगासिनो दं। दा लुवार बाथ्रा होनना बुंदों जोंखौसो। दा लुवारा सोर? दाथ' रोखा रोखा नुबाय फेरेंगाया गावनो जे लुवार, गावजे साबसे मानसिनि थै सोबखो, साबसे मानसिखौ मोदै रथ' सोगाबखो। दा दिनै रायजोफ्रा नुयैथ' बाथ्रा गैला। बिनि उदाहरनफ्रा रोखा रोखा दं। दिनै नोङो रिसेन्ट नै दाखालि नोङो बे हेमन्त नार्जारिखौ जायनाखि अना खाना गावथारबाय, बिसिखौ रान्दि खालामबाय। हेमन्त नार्जारि बिसिखौ फिसा सानै मावरिया जाना थांबाय। फिसाखौ संसार दंमोन, न'खर संसार, गोरिब गुन्द्राब्लाबो बिसोरो अनलायनानै जागौमोन, संख्रिजों जानानैबाबो बिसोरो सुख गोजोन जागौमोन। दा दिनै बेबायदि न'खरखौ दिनै सिलिंखार खालामहोबाय, बिसोरनि अनलायनायखौ दिनै एखेर लांदां खालामहोबाय। दा बिनि लुवारा सोर? बे फेरेंगा नङाबा बेनो, सिखावबो बेनो, लुवाराबो बेनो। दा दिनै बेयाव थांनानै आरोबाव बे हेमन्त नार्जारिनि न'आव थांनानै आरोबाव एथ'बारे दुखुनि समाव बुंबावबाय जे जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म, दा बिसोरो ULB जानो थाखाय गावथारजादों ओरै बुंबावबाय। एथ' गाज्रि। दा लुवारा सोर? सिखावा सोर? दा दिनैथ' रोखा रोखा प्रमान जागासिनो दं। अनेक मानसिनि माने संसारखौ नस्थ' खालामनानै बरबाद खालामनानै दिनै फेरेंगाया सोरखौ सिखो, सोरखौ लुवार होनना दोनबालाय। दा दिनै नुगासिनो दं मा मावदों। नै रिसेन्टलि दाखालि माबायाव जोंहा सान्तिपुराव बर' फिसाफोरखौ होखारबाय, होस्रांबाय, बिसोरखौ BPF सापर्टार होनना होस्रांबाय। बेफोरखि मानसिनि खामानि। दा नोङो गोरिब गुन्द्रा सोरबा पार्टि थायो नामा? सोरबा BPF, सोरबा UPPL थायो नामा? गोरिबा गोरिब। दा दिनै बिसोरनो हा होनांगौ दायथ'आ सरकारनि। दा दिनै बे जायगायाव बिसोर थादों, दै बाना लोमनायनि थाखाय गोजौ गाखोनानै थाहैदों। MLA थानो थिनदों होनना बुंखाबाय, जयन्त बसुमतारी थादों होनना बुंखाबाय, थाहैथ' दै लोमनाया थांसान्दि। दा दिनै बेखिनि माने धैर्य गैया, बेखौ BPF होनना होखारबाय। बेसेबां गाज्रि, बेसेबां अगेन, बेसेबां मुगैथाव। जाथिखौ बिदि बोखावनोसै BPF, UPPL बोखावनानै बिदिनो सासन खालामसै। बेनो जाबाय बिटिआर सरकारनि उपेन्द्र ब्रह्मनि आदर्शजों सोलिग्रा नेताफोरनि कार्जकलापआ बेनो जाबाय। जों बेखौ मुगैयो, रायजोफ्रा मुगैयो बिदिखौ। लाजिनांगौ दिनै जाथिखौ बिदि सासन खालामदों। दिनै बिटिआराव बिराद सुक्ति, गोजान सान्थि, गोजोन फैबाय, सान्थि फैबाय होनना बुंगासिनो दं। सान्थिया बहा दं? गोजोना बहा दं? दिनै नोंसोर सानफ्रामबो मानसि बुथार, सोरखौबा गावथारो, सोरखौबा बुथारो, सोरखौबा रान्दि खालामबाय, सोरखौबा मावरिया खालामबाय, न'खर गाबगु खुगु खालामबाय। दिनै नोंसोर सान्थि, गोजोन बिटिआर फैबाय होनना बुंनायनि मा अर्थ दं? दिनैथ' नुगासिनो दं रायजोफ्रा
गोजोना बोरै फैदों सान्थिया फैदों बोरै फैदों बेखौथ' रायजोआ नुयै नङा नुगासिनो दं नोंसोर दिनै गावसिनि दायखौ जाबख'नो थाखाय दोनख'नो थाखाय दिनै नोंसोरो सान्थि फैबाय गोजोन फैबाय होननानै दल दामगासिनो दं दाथ' दिनै नुगासिनो दं नोंसोर माखौ लानानै सान्थि होनदों फालाय दिनै नोंसिनि सान्थि सुक्ति खालामनायनि उनाव दिनै जोंनि एफा गिदिर संग्रामि नेता एफा गोबाव संग्राम खालामनाय नायल' जाल' सासे लेखा गोरों संग्रामि रन्जन दैमारि मानसिखौ नोंसोर जेलाव जोबना दोनबाय आरो गोबां जेलावफोर दङ एनडिएफबि केटाफोर बिसोर जेलाव दं दाबो सोरबा फासि अर्डार जानानै दं सोरबा लाइफ लं जेल जानानै दं सोरबा 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर जानानै दं बिसोरखौ नोंसोर धेमालि मोनबाय बिसोरखौ लानानै नोंसोर खुसि मोनबाय बिसोरखौ जेलाव जोबनानै दोननो हानायखाय सान्थि फैबाय होननो नागिरबाय एनडिएफबिनि अस्त्र शस्त्र नोंसोरो गथायै होनो हानायखाय सान्थि फैबाय गोजोन फैबाय बेखौ बुंनो नागिरबाय थारमाने एनडिएफबिआनो गन्दगल खालामदोंमोन एनडिएफबिनि थाखाय दावराव जादोंमोन बे बाथ्राखौसो बुंलांदों दिनै रायजो राजाफ्रा खौसे जानांसिगौ दिनै ज' जानांसिगौ दिनै बुजिनांसिगौ जोंनि माने प्रमद बर' सरकारा माबायदि सासन खालामगासिनो दं दिनै बेखौ बुजिनो सेस्था खालामनांसिगौ दिनै सान्थियाबा दं दिनै बिसिनि बिसिडिसिनि चेयारमेनफ्रा दिनै सोरनिबा हिन्जाव लानानै खारो बिसिनि बिसिडिसिनि हिन्जाव हौवाफ्रा दिनै चेयारमेनफ्रा दिनै सोरबा मालाय हिन्जावजोंबो रेप खालामनो लांजायो लासिं सिं जगायनो बेथ' जागासिनो दं दिनै सामफ्राम थाखा फैसा लानायनि गन्दगल थाखा फैसा घुस लानायनि गन्दगल नुगासिनो दं घुस लानायखौथ' मटर गारिफ्राव थाखा साननाय घुस लानायखौथ' नुगासिनो दं दिनै आइवाइ न' फैसा लायै फैसा जायै दिनै माने आइवाइ न' लुनाय बेखौथ' दिनै नुगासिनो दं आरो दिनै फेरेंगा बसुमतारी खोथाथ' बुंनो थाङोब्ला दंफां दाननायाथ' फेरेंगा गावनो दानगासिनो दं गावनो साप्लाय खालामगासिनो दं दिनै बेखौथ' बयबो नुबाय गावनो हरो दंफांखौ गावनो साप्लाय खालामो दंफांखौ दंफां बारहोयो फैसा लायै बेखौथ' रायजो राजा बुंगासिनो दं अब्ला सोर खालामदोंलाय असान्थिखौलाय करापसनखौ सोर खालामदों बिटिसिआवलाय सोर थगायसुला सोर थगाय थुसि खालामगासिनो दं दिनै बेखौ नुगासिनो दं दाथ' रावबो नुयैथ' नङा नै दाखालि लावख्रिगुरिनिफ्राय मानसि हमना लाजोबबाय सानै बिसिनाव फैसा जानानैसो हगारदों बेबो जाबावबाय फैसा जादों सासेनाव 20,000 सासेनाव 8,000 बेफोर अननाय बेफोर माने मुहिथाव खामानि नङा दिनै प्रमद बर'आ बेखौ तदन्त खालामनांगौ बेखौ इमिडियेट तदन्त खालामनानै फैसाखौ हरफिन होनांगौ मानो बिदि जादों रायजोआथ' अपेनलि बुंबाय रायजोआ बुंबाय खुला खुलिनो आरो बुंबाय बेला हगार होनांगौ हरफिननांगौ बिसोरखौ दा बेखौ मानो खालामनो हाया प्रमदआ दा जोबोद दुखुनांथाव रायजोफोर दा जों दिनै रायजोफ्रानो जावरिखांनांसिगोन रायजोफ्रानो ओंखारबोनांसिगोन दिनै बे फेरेंगा बायदि मानसिखौ जोंनि जायगायाव जोङो जायगा होनो हाया बिसोरबायदि मानसिजों जों दिनै समाज जाया समाज दिनै बिशृंखल जागासिनो दं बिसोरनि थाखायनो समाजाव दिनै गुलाय गुजाय जागासिनो दं बिसोरनि थाखायनो दिनै सासे लेखा गोरों सासे कलेजनि लेक्सार होनाय मानसिनि खुगानिफ्राय मोनसेबो भाषा मोजां नङा बिनि आसार बेबहार मोनसे मोजां नङा दा बिदि समाजा मोजां जागोन ओंखायनो रायजोफ्रा जाजिखाफ्राथ' रायजोफोर एबार गोख्रों जादों बेबादिखौ जों होखारनांगौ दा जोंनो बिसोरखौ जोङो दिनै माने जेरै आं दहाय बुंनाय सल' बुंनाय बायदि फोरजालिफ्रा माहाजोननि फोरजालिफ्रा जेरै ज' जानानै सिखोखौ होखारदों दा जों दिनै रायजो राजाफ्रा बयबो ज' जानानै बे सिखोखौ जों होखारनांसिगोन नङाबा जानाय गैया फैगौ इलेक्सनाव जों बेबायदि मानसिखौ जायगा होनो नाङा दोननो नाङा आरो आंथ' बुजियो दा रायजो राजा बयबो बुजिखाजोब्बाय दा दिनै इउपिपिएल मानसिफ्रा बुजिब्ला दिनै बेनो टिकेट नाङा मानो होनांगौलाय बेबायदि मानसिनो टिकेट होबावो दा बेबायदि मानसिखौ लानानै नोङो रायजो खुङो आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्राया दिनै एथ' जि घटना जागासिनो दं मानसि बुथारनाय गावथारनाय एथ' गाबगुखु जालायगासिनो दं दिनै आरो बेनि जाथायनि मेइन खारनखौ जों नुगासिनो दं दिनै सोर खालामदों दा दिनै बेखौथ' डिफेन्स बर'फोरा मानो सिरि थाबाय थादों माने फंसे आवाज होआखै खमसे खम फेरेंगा बायदि मानसिखौ इएमनिफ्राय दाननांगौ होननानै प्रमद बर'खौ बुंनो हानांगौ दिनै धरना हो फेरेंगा बेरेखाय मानो धरनानै थाया दिनै मानसि एरेस्ट खालामाखै गावग्राफोरखौ बिदि सायावबो जेबो बुङाखै मोनसे नङा मोननै नङा घटना जागासिनो दं बेफोर मानसि बुथारनाया दिनै डिफेन्स बर'फोरा बोरै सिरि थानाय जाथि सिबिग्रा आफाद बयजोंबो अनजाग्रा आफाद बिसोर दिनै ओंखारनांगौ बिसोर आवाज होनांगौ दाननो थिनांगौ प्रमद बर'खौ बे इएमखौ इमिडियेट दाननांगौ बेबायदि मानसिखौ जों नाङा आरो बेबायदि मानसिजों रायजो सासन खालामजाया बेबायदि समाज मोननाय जाया
दिनै बिथाङा लाइस्रामनि माने बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्रामनि गेजेरजों एथ' माने आन्दलन खालामनो हायोब्ला बेबायदि बर' जाथि बुथारग्रा बर'नि लुवाद बिनि बेरेखा मानो बेफोर बर'फोरा आन्दलन खालामनो हाया मानो संग्राम खालामनो हाया मानो धरना होनो हाया आं खावलायो बेफोर बर'फोरा बिनि गेजेरजों बर'खौ जाहाथे बर'आ बेखौ जाहाथे इनिफ्राय इमिडियेट दाननो हायो दा रायजोफोरखौ आं बयखौबो खावलायबाय जाहाथे जों बयबो जाहाथे बेबायदि सिखो आरो बेबायदि लुवाद मानसिनि बेरेखायै जों जाहाथे बयबो गसंख्राङो बयबो जाहाथे थिग थायो आं बेखौ बयखौबो खावलायहरबाय